खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोनांथार भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनै रायजोफोर जोंनि BTR आवहाय सोमजिनाय यानिकि आसामाव सारा वर्ल्ड आसामावनो सोमजिनाय दावराव दावसिनि सायावनो जोङो सावरायलायगोन नोंथांमोना मैयानि समाव नुखाबाय नैबे थासारिखौहाय BTR सेक्रेटारियाटआवहाय हाजार लाइमोन फरायसाफ्रा सोमावसारनाय वी वान हाग्रामा महिलारि ओमफ्राय मानो जोङो ST खौहाय अपोज खालामनाय बेफोरखौहाय जोङो खोनानो मोनखाबाय दा बिनिनो सायावहाय बेफोरखौ नुसेयावबो आरोबाव जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय माखासे साननो रोङै गोहो गोलोन्दां मानसिफोर दङ बेखौहाय नोंथांमोना नुखाबाय बेनिखायनो आङो नोंथांमोननो मेन टपिकआव लांनायनि सिगां आं नै मोनसे भिडिअखौहाय दिन्थिनो होननानै सानदों नोंथांमोना खोनासं John Kazim Murdabad! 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 John Kazim Murdabad! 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 John Kazim Murdabad! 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 Anything to Murdabad! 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 Anything to Murdabad! Murdabad! John Kazim Murdabad! John Kazim Murdabad! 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 John Kazim Murdabad! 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 Asam Sarkar Hushiyar! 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 Asam Sarkar Hushiyar! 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 British Sarkar Hushiyar! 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 British Sarkar हुशियार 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 हाय दासो मोनदों जन खारजि नोंहा खर'आव मा दङ नों नुवाखै थांनाय 17 बोसोरावबो हाग्रामा महिलारिया दावराव दावसि सोमजिहोदों आरो नैबे 2 दाननि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया बर' हारिखौहाय एंगारनानै गुबुन हारिखौ सिगाङाव दोननानैहाय सरखार सालायनो नाजादों अब्ला बेखौ नोंथांमोना नुवाखै नोंथांमोना मा सानो दिनैहाय गोरोन्थिखौ नुनानैबो गोरोन्थि गैयै बायदि बाथ्रा बुंनाय आरो माखासे सेलिब्रिटिसफ्राबो ससियेल मिडियायावहाय गावसिनि उदैया बुंनायनि थाखाय गुबुनफोरनि थाखाय सिन्था खालामै ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोनदों एसे साननै हयै नोंथांमोना ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदो मानोना गाज्रिखौ फोसाबनायनि समा सफैबाय बर'फोरनि गेजेरावबो नैबे समावनो गाज्रि मानसिफोरखौहाय फोसाबनांगोन बर' स्टुडेन्टस इउनियनफ्रा बर' फरायसाफोर जेसेबांनाखि फरायसाफोर दङ फरायसाफ्रासो बेफोरखौ फोसाबनो हायो दा बिनिनो गेजेराव आङो नोंथांमोनखौहाय साफ्रोमबो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बुङो रायजो राजा नोंथांमोननिसिम नैबे सावगारियाव होनाय जे पस्ट होनाय सानै दैदेनगिरिखौहाय जे गाज्रि मान सनमान गैयै खालामदों बेनि सायावहाय फरायसा आफादा दायथ' लानांगौ गोख्रैनो एक्शन लानांगौ बिसोरो मा मावनाय बिसोरनि थाखायनो थांनाय 5 बोसोरावहाय बर' हारिया गोजोनखौहाय मोनदोंमोन नाथाय दिनै जायफ्रा गाज्रि खामानि मावो बिसोर बायदिया दिनैहाय आरोबाव बिसोरखौहाय गाज्रि नोजोर होनानैहाय बेबायदि नायथाव जायै पस्ट होदों बेखायनो चेनेलखौहाय सोर सालायो बेखौहाय बर' फरायसा आफादा गोख्रैनो एक्शन ला अब्लानो जोंनि बर'नि गेजेरावहाय गाज्रि मैलाफ्रा बोस्रांजागोन रायजोफोर गाज्रि लिडारखौहाय फोसाबनाया बेनोसै आरो गाज्रि मैला मानसिफोरखौहाय फोसाबनाया बेनो सम बे खाबुआवनो खाबु जोङो दाखोरफोरखौहाय बोस्रांनानै लाखानायासो मोजां होननानै आं सानो रायजोफोर बे समाव नैथियाव फैदो रायजोफोर नोंथांमोना नैबे सासे गेदेरमा गोरों मानसिनिफ्राय सोलोंनानै ला साफ्रोमबो बर' रायजो राजानि बिमा बिफा बिदा फंबाय जेसेबांनाखि बोराय जुन्थ दङ नोंथांमोना नैबे सासे एडभकेटनिफ्राय सोलोंनानै ला ST होयोब्ला बर' हारिनि थाखाय मा खहा दङ आरो गथाय ट्राइबेल्सफोरनि थाखाय मा खहा दङ बेखौ नैबे सासे एडभकेट बिथांनिफ्राय मोजाङै खोनासंनानै ला भिडिअखौ जोबजासे नाय अब्लासो मोजाङै बुजिगोन नङाब्ला जेबो बुजिनाय नङा रायजोफोर फै अब्ला जों खोनासंनि बिथाङा मा बुंदों नाङैनो जे मोनद' हारिनि जि ST बिनाय जों बयबो नुदों जे जोंहा राजखान्थि हान्जानिफ्राय लानानै सारा आसामावनो मेलेमजिबि बिथांमोना मोनद' हारिखौ ST जानायखौ लुबैयो नाथाय जोङो आयेन बिथिङाव जोङो नायनो थाङोब्ला बा जोंनि भारतनि संबिजितखौ जोङो नायनो थाङोब्ला जे संबिजितनि अबजेक्टिभ आरो बेसिक टेनेन्सआव मा बुंनाय जादों
जे नोगोरारि हिसाबै राइट्सखौ एन्जय खालामनो हायो बा जे संबिजिदा होनाय मोनथायफोरखौ नोगोरारिफोरा मोनफुंनो हायो। नाथायबा सोरबा सासे नोगोरारि बा मायबा मोनसे हारिया बै राइट्सखौ एन्जय खालामनायाव गुबुन माने जिखिनि जनगोष्ठीफोर दङ बा गुबुन जि नोगोरारिफोर दङ बिथांमोननि राइट्सआ जाहाथे इनफ्रिन्स जाया, नैबे जाहैबाय भारतनि संबिजितनि मोनसे बेसिक टेनेन्स। दा मोनद' हारिखौ एसटि हिसाबै गनायथि होयोब्ला बे एसटिया एसटि भेलि हिसाबै बा एसटि आदार्स हिसाबै जायखिजाया टार्मिनोलजियाव होआ मानो बियो थाखानाय 14 जि एसटि बिनि राइट्स बा बिथांमोननि राइट्सखौ इनफ्रिन्स खालामनाय जागोन। आरो जोङो नायनो थाङोब्ला दिनै 5,000 मुंख्लं जानानै दिनै बिटिसि 6 शिड्युल जादों। आरोबाव जोंहा आसामाव मोननै 6 शिड्युल दङ, डिमा हासाव आरो कार्बि आंलं। दिनैहाय बिटिसि जेब्ला सोरजि जादोंमोन बै समाव मोनसे सार्भेयाव नुदों जे 38% जोंहा बे ओनसोलाव ट्राइबेलफोर दङ। 38% थानाय ट्राइबेल ओनसोलाव बोरै 6 शिड्युल बानाय जायो होननानै मोनसे कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन। आरो बे फर्मुलाजोंनो सारा भारताव गैयै मोनसे जारिमिनारि मोनसे डिसिसन जादों जे 6 शिड्युलाव नन ट्राइबेल बिथांमोननो राइट्स होनाय जादों। संबिजिदाव ओरैबायदि मोनसे संशोधनी खालामनाय जादों जे मोनबा जि बियाब एमसिएलए बियाब जेनेरेलफोरनि थाखाय नन एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों। आरोबाव भारतनि संबिजिदाव 3B हिसाबै थिसनजानानै जोंनि 6 शिड्युला बिटिसि 6 शिड्युला जे बेयाव एक्जिस्टिं राइट्स अफ नन ट्राइबेल्स जे नन ट्राइबेलनि राइट्सआबो जे इनटेक्ट थागोन जोंनि 6 शिड्युलाव बेयो लिरनानै दोनजादों। दा फैयै फैयै जों नुदों जे दिनै मोनद' हारिनो एसटि होयोब्ला दिनै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जुदि कच राजबंशी बिथांमोननो जुदि एसटिपि केटेगरियाव होनाय जायोब्ला जे जोंनि चिरां आरो क'क्राझारनि जि एमसिएलए बियाब बैफोर बियाबावबो बिथांमोना दारायनो खाबुखौ मोनगोन। मानोना जोंनि बिटिसिनि जि इलेक्सन रुल 2004 मायथाइयाव क्लियारलि लिरनाय दङ जे जोङो मोनब्रै जिल्ला दायो मोनबा जिल्लानि थागिबि जाय बिथांमोना इलेक्टरेल रोल बिटिसिनि गावनि मुङा थिसनजादों बिथांमोना बिसायख'थि गेलेनो हायो। दिनै एसटि हिसाबै भेलि प्लेन्स बा गुबुन मोनसे डेफिनेसन थानो हागौ, नाथाय भारतनि संबिजिदाव बे एसटिया एसटि हिसाबैनो दङ। थ' बिनि थाखाय जोङो बर' फिसा हिसाबै ट्राइबेल माहारि हिसाबै जोङो साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। मानोना ट्राइबेल होनाय माने मा बियो केवल कास्ट सार्टिफिकेटल' जानानै थाया। रांखान्थि बिथिं, राजखान्थि बिथिं, सोलोंथाइ बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव बियो खहा जागोन। आरो बांसिनै जोङो नोजोर होनाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय बिथांमोना धोनि श्रेणी जाय बिथांमोना जौगाबाय रांखान्थि बिथिङाव जोंनि ट्राइबेल आरो बर' बिथांमोना जे बिथांमोना दिनै दिल्लीयाव गावनि गथ'फोरखौ माने फोरोंदों, कचिं होदों, मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुन खाबुनि थाखाय बिथांमोना साखाफारा खालामदों। नाथाय अल इन्डिया लेभेलाव जुदि आहम राजबंशी बा मरान मटक सुतिया बिथांमोना जुदि अल इन्डिया लेभेलाव एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जे जोङो सम सम जाबायदि आइएएस अफिसार आइपिएस अफिसार मोनदोंमोन जोङो टटेलि बन्सित जानो थांगासिनो दङ। जाय बिथांमोना सानदों जे बेंक मेनेजार जागोन, बेंक अफिसार, रेलवे अफिसार, मेडिकेल इन्जिनियारिं अल इन्डिया लेभेलाव जाखिनि साख्रि बाख्रि टटेल जोङो बन्सित जानो थांगासिनो दङ। थ' बे बाथ्राफोरखौ जोङो सांग्रां नोगोरारि हिसाबै जोङो नायनांगोन। आरो धोनि श्रेणिनि जिखिनि जोंहा फरायसा लाइमोन जाखांफु लाइमोन बिथांमोन दङ बिथांमोननि इयुन बा बिथांमोननि भबिष्यतआ खोमसि लामायाव दिनै आगान सुरनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बिनि थाखाय बैफोरबायदि श्रेणिनि बिमा बिफा बिथांमोनाबो नैबे मोनद' हारिखौ जनजाति बा एसटि होनाय जि होबथानाय नैबेखौ जोङो लोब लोब बाहागो लानांगोन। आरोबाव जोंहा जिहेतु आलादा रायजोनि मोनसे सिमां दङ, जोङो ट्राइबेल हिसाबै बर' हिसाबै प्रप'ज बड'लेण्ड जोङो सानसेबाबो जोङो मोनफुंगोन, बेयो जाफुंगोन होननानै जों जिहेतु सानबाय थायो। दिनै बिटिसिया बिथा खालामदों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै दिनै बिटिसि सोरजिजादों। गाबोन समफोर
जोङो आलादा रायजो जुदि सोरजियोब्ला बे एखे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो लानानै जों जिहेतु दाबि खालामगोन दा दिनैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोरबा एसटी भेलि सोरबा एसटी प्लेन्स सोरबा मोनद' जनगोष्ठिया जुदि एसटी जायोब्ला बिथांमोनजों जोंहा कनफ्लिक्टआ जागोन बिथांमोना बे आलादा रायजोनि सिमांखौ बादा होगोन बेनि थाखाय इयुननि थाखायबो जों बेफोर बाथ्राखौ जोङो होबथानाया खोब गोनांथार दा आसाम नाङै बेबायदि मोनसे केटेगराइजेसन दङ जेरै हिल्सनि थाखाय एसटी हिल्स बिथांमोननि थाखाय 5% एसटी प्लेन्स जोंनि थाखाय 5% आरो बे लेखायैनो जोंहा एससीआव 7% आरो जोंहा ओबीसी हिसाबै 27% दङ दिनैहाय सुप्रिम कर्टनि मोनसे जाजमेन्ट दङ इन्दिरा सयनिनि मोनसे जाजमेन्ट जे रिजार्भेशन जि पलिसि मोनसे स्टेटआव बियो 50%नि बारा जानो हाया दिनै आसामनि रिजार्भेशन पलिसिया अलमोस्ट 49.5% माने अलमोस्ट 50% दिनै बिनि थाखाय सरकारा जुदि रिजार्भेशन होयोब्ला हयथ' एससीनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन हयथ' ओबीसीनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन बा थाखानाय एसटी प्लेन्सआवनो जिहेतु सोनानै होनांगोन थ' बे खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि आरो गिख्रंथाव मोनसे डिसिसन जागोन बेनि थाखाय बयबो जोङो जाहाथे खौसे जानानै नैबे गिख्रंथाव मोनसे थासारि बा गिख्रंथाव मोनसे जि एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ बा एक्ट जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो जेरैखि जाया होबथानायनि जोंहा प्रयजन दङ आं रोङाब्लाबो जावले जावले आं बुंबोदों एसटीआ बर' हारिनि थाखाय खहा सारा ट्राइबेलनि थाखाय खहा जोंनि हारिखौहाय नर्थ इस्टआवहाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन नोजोर होनाय जोंनि बर' हारिनि सायावनो बे बाथ्राखौ आं बुंबोदों दिनैबो आहमफ्रा जोंखौहाय फोजोबस्रांनायनि लामायाव लागासिनो दङ बेयावहाय ना एसटीभि ना मा बेयावहाय रावबो गनायनो नाङा रायजोफोर मिथिबायना हाग्रामा महिलारि बायदिखौ जोङो सरखार सोलायनायनिबो सम सफैबाय दा जों 17 बोसोर मानो नुवाखै नुखादों माबायदि सरखार सालायदोंमोन दा जायफ्रा मोनजादों मोनलोंदों बिसोर बायदियाल'सो हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनदों हारिखौहाय उनाव दोननानै गुबुन हारिखौ सिगाङाव दोननानै सरखार सालायनो नागिरग्रा बेबायदि लिडारखौ जोंनो मानो नांगौ नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दिनै बुजिबायना एसटी होयोब्ला मा जायो बर' हारिया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि